Bodo Andra Vlog. अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो वो जो खुलुमबाय आं अनसुमै बरो नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिसानि बानजायनायाव रौतानि बालिसियायाव फैगौ 1 डिसेम्बर खालार खालि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनसे कालचारेल आर्टिस्ट नाइट प्रग्राम लानाय जादों जेरावहाय जोंनि फावखुंगुर फावखुंग्रि लोगोसे मेथाइ खनगिरि बिथांमोना बाहागो लाहैगोन लोगोसे आंबो बेवहाय बाहागो लाहैगोन आरो लोगोसे आरबि फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय खिथेर सावथुनखौबो बै सानखालि दिन्थिफुंनाय जागोन ओंखायनो नोंथांमोना जाहाथे बै सानखालि बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि डिस्ट्रिक्ट बिसानि बानजायनायावहाय रौतानि बालिसिहा अरुणोदय गेलेग्रा फोथारावहाय फैगौ 1 डिसेम्बर खालि बेलासिनि 6 बाजिनाय लोगो लोगो बर'नि मुंदांखा फावखुंगुर फावखुंग्रि आरो मेथाइ रोजाबगिरि बिथांमोननि मेथाइ रोजाबनाय आरो मोसानायखौ नुनो मोनगोन आरो लोगोसे आरबि फिल्म प्रडाक्शनजों जोनोम मोननाय बर'नि मुंदांखा सावथुन खिथेर सावथुनखौ बेवहाय दिन्थिफुंनाय जागोन बेनि थाखायनो नोंथांमोनखौहाय आङो बेवहाय बाहागो लानो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय गोजोन्थों।